दिनै 1 नं क'क्राझार एसटी लकसभा बिसायख'थिनि बीपीएफ दोलोनि बिजाथि खाम्फा बरगयारिनो मुं थिसननाय एबा नमिनेशन गथायनाय जायो। जों खौसेथि जौगानायनि थाखाय बीपीएफ लोगोसे बे नमिनेशन गथायनाय हाबाफारिखौ बीपीएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि बाहागो लानायाव आथिंजों हानजा सुरनानै जागायनाय जादोंमोन। जोंनो नांगौ नांथारगौ जेब्लायबो बीपीएफ। बीपीएफनि बिजाथि खाम्फा बरगयारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव बीपीएफनि बिजाथियानो देरहासारनाया रोखा आरो बीपीएफआनो 1 नं क'क्राझार आरो उदालगुरियावबो देरहानाया रोखा, गुबुन हान्जाया बेवहाय देरहानायनि लामा गैया। खाम्फा बरगयारि सेनियर दैदेनगिरि आब' प्रमिलामोन गासैखौबो लानानै आं नमिनेशन फाइल खालामबाय आरो दा नुनो मोनदों जोंनि बीपीएफ दोलोनि देरहानाया 100% निश्चित जाबाय। जेबो मानोना गासिबो बीटीसी बासिया धर्म जाति भाषा बावना गारनानै बयबो ज' जाजोब्बाय आरो बीपीएफखौनो समर्थन होनो थाखाय आगोलबोबाय। जेबो बिदि फेक्टर गैया बीटीसीआव अन्तत बीटीसीआव क'क्राझार समस्ति आरो दरं उदालगुरि समस्ति बे मोननैयावबो खुनु पार्टिया फेक्टर नङा जोंनि थाखाय बीपीएफआनो देरहायो। बिसोरहा मोनसे मित्रता दल दङ, नोंथांमोना मिथिगौ बीजेपी दङ, एजीपी दङ, इउपिपिएल दं। बिसोरनि कमन केन्डिडेटआ इउपिपिएलनि। गतिके बेखौ केम्पेइन खालामनो थाखाय इजिपिनि नेताफोर फैनांगोन, बीजेपीनि नेताफोर फैनांगोन। जुदि नेताफोर फैलायलायाबा इउपिपिएलआ आइसोलेटेड जाया होमबा, अकलसरिया जाया होमबा, बिसोरनि मित्रतानि स्पिरिटआ बहाथो थांगोन? फैगोन। जोंनियाबो बीपीएफना दा उदालगुरियाव बेस्थ' जादों। बिसोरनि इलेक्शन जोबखांनानै जेसेबां नेताफोर दं जोंनि क'क्राझाराव नामैबो जोबगोन। बिब्दिनो केम्पेइना सोलिबाय थागोन। बिथांमोनहा 30,000 जागोन 20,000 जागोन होननानै मोनसे स्टेज बानायलायनानै खालामदोंमोन। जोंबो मिथिदों आंनि न' सेरावनो, खिन्थु बेसेबां जादों नोंथांमोना रिपर्टारानो नुगासिनो दङ। दिनै बीपीएफआ बेफोरखौ मिटिंबो खालायाखै, जोङो साइनासालिबो लुवाखै, जेबो खालायाखै। स्पन्टेनियासलि जोंनि रायजो राजाफ्रा ओरैबायदि फैदों, दा 20,000नि बारा जमा जादों। नोंथांमोना समग्र टाउनाव जि मानसिफोर रेलियाव नुदों बेखौ नायब्लानो सानब्लानो नोंथांमोना नुगोन। बेसेबां भटनि फारागथियाव नोंथाङा देरहागोन? गांसे गांनैजों जोङो देरहागोन बे नङा। बीपीएफआ बिराद बुरजा 12 भट लानानै देरहागोन। नबकुमार सर'निया बे नब सर'निया खोथाया गैला। बेनि मा होनना बुङो बेखौ सार्टिफिकेटआ जे भुवामोन बेखौ कर्टआ प्रथमावनो बुंखादोंमोन आरो बेखौ लानानै स्टेट गभर्नमेन्टआबो भिजिलेन्स कमिटियाबो बेखौ इनभेस्टिगेट खालामनानै बुंदोंमोन। गेजेरावहाय कर्टआ आरो उल्था स्टे अर्डार होफिनदों दा आरो सेकेन्ड डाबल बेन्चआव बेखौ माने आरो नाखस खालामफिनबाय। कर्टआ मालाय गावनि नोजोरजों जेखौ नुदों बेखौनो भार्डिक्ट होगोन बा बेखौनो राय होगोन। गतिके आं सानो जि कर्टनि राय होनाय बियो मोजां राय होदों आरो बे जे 10 बोसोर भुवा सार्टिफिकेट लानानै ट्राइबेलनि एमपि जादों, एमपि जानानै सारा देशनि थाखा फैसा मोनसे बियो बाहायदों, व्यवहार खालामदों। बेखौ भारत सरकारा आइनगत भाबै बिथांखौ दन्द खालामनानै बे जेसेबां थाखा फैसा सुबिदाफोर लादों बेखौ माने आइनगत भाबै घुरायना लांफिन। गोबाङाव देरहायाखै, मारै बुंखो होनलाय? नोङो मिन्थियानो होनदां थांनाय रिजाल्टखौ। मोनसे पलिं स्टेशनाव पलिं बुथआव मात्र 10 जन 12 जननिल' खमि जादों जोंनि बीपीएफआ। खालि जोंनाव 2,200 सामथिं माबा दङ, 2,500 दङ भट सेन्टारा। बेवहाय बेनि भटआ 36,000ल' बारा। नोङो बेखौ रानब्लानो आन्दाज मोनगोन। 26,000ल' बारा। बेखौ नोङो 20,000ल' बारा मोनदों बियो। 20,000खौ 2,500 जोंनो भाग खालाम, होमब्लानो बेखौ दिहुननो हागोन। बिथाङा गैला, बिथांनि जेबो गैया। बे भटआ गासिबो बीपीएफआव फैजोबगोन। अपसना बीपीएफ।